जोनोम सान फालिथाय लोगोसे 21थि हादान थुनलाइयारि जखनथाइ दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय मानगोनां जौसाङाव जिरायना थानाय सार नोंथांमोन लोगोसे बे मेलावनो नुजाथिनो हानाय सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे सेरावनो जिरायना थाबावनाय मानगोनां नेहाथारि आरो लोगोसेबाव बयजोंबो मुंदांखा मिथिजानाय बिथाङा सासे बर' सावथुनावबो मुंदांखा हिसाबै खेरावजा हिसाबै मिथिजायो। बिथांनि मुङानो जाबाय हांख्रायजि। बिथांखौबो मान बावनाय जाबाय आरो लोगोसे सिनायनो हायाखै आङो रावखौबो दिनैसो पास होनाय बायदि मोनदों। गासै बिथांमोनखौ जौसाङाव जिरायना थानायफोरखौ आङो